खासियासुबा गामिनि सिङावनो खासियासुबा फैलासिम आफादा 1987 आव जोनोम मोननानै जोंहा गामियावनो आरो गामिनिनो बायदिसिना जौगाथाय बिथिंखौ नोजोर होनानै लाइमोनफोरा खामानि मावदोंमोन। लाइमोनफोरनिनो दाजानाय मोनसे खासियासुबा फैलासिम आफाद आरो बे आफादा गावसोरो दाजाखांनायनि उनावनो जोंनि गामिनि इयुन जोलैफोरखौ लानानै सोलोंथाइ समाजखान्थि माखासे आसार खान्थि बेफोरनि खामानि मावदोंमोन आरो खासियासुबा फैलासिम आफादा मोनफा जोंहा गाहायै माने फिक्स हाबाफारिफोर दङ जेरै रंजालि बैसागु खुङो खासियासुबा फैलासिम आफादा फरायसाफोरनो जोंहा बोसोराव मान बावो फरायसाफोरखौ जोथोन लायो। बेनि अनगायैबो नैबे मुंख्लं साथाम बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि मुङाव जोंहा जोलुर गेलेनाय बादायलायनाय होयो आरो बयनिख्रुइबो जोंहा एसे गिदिरसिन माने एक्टिभिटिस बा हाबाफारि होनोब्ला खासियासुबा फैलासिम आफादनि नैबे साथाम बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव जोलुर एबा सानसेयारि बादायलायनाया मोनसे गाहाय हाबाफारि। दा साथाम मुंख्लं होननाय लोगो लोगो जों गोसोखांनांगोन जोंनि जोनोमनि आगोलनो 1989 मायथाइयाव जोंहा जोंनि हालामनिनो खाग्राबारि हालामनिनो गिबिसिन मुंख्लं मायाराम बर' बिथाङा 1989 मायथाइनि 19 आगस्टआव मुंख्लं जादोंमोन जाहैबाय नैबे गामिनिफ्रायनो आरो कनक चन्द्र बर' बिथाङाबो 1989 मायथाइनि 2 आगस्टआव माने बै समाव बिथांमोनखौ जोंनि सुथुरफोरा लांनानै बहाबा बुथारहैबाय आरो जोंहा 1991 मायथाइयाव जोंनि गेजेराव जोंनि गामिनिफ्राय सासे मुंख्लं जाबावो जोंनि नखरारि हानजानि गेजेरावनो 1991 मायथाइनि 4 एप्रिलाव थ' बिथांमोन गेदेर दैदेनगिरिफोरा जोंनि गामियाव जोनोम मोनदोंमोन आरो जोंबो खाफाल गोनां बिथांमोन गेदेमा बिथांमोन हारि उनफावरि बिथांमोन समाजनि मोजां सानग्रा बिथांमोननि गामियावबो जों जोनोम मोनफादों आरो बिथांमोना जोंनि गेजेराव गैला नाथाय बिथांमोननि मावनाय दांनाय बिथांमोननि सानथि सानथौआ जोबोर गोख्रोंमोन समाज दानायाव हारि दानायाव माने ओनसोल फोसाबनायाव गामि फोसाबनायाव थ' फैलासिम आफादा बिथांमोननि गोसोखांथियावनो बिथांमोनखौ अराय नागारनो हायैखायनो बावगारनो हायैखायनो गामियाव जाहाथे बिथांमोननि बेसेना जुग जुग थायो बेनि थाखाय बिथां साथाम बिर जोहोलावनि गोसोखांथियाव नैबे गेलेनाय बादायलायनायखौ जों होबोबाय थादों। जोंनि सिनियरफ्राबो होदोंमोन जोंनि आथालाव फैबाय आरो जोंनि इयुन जोलैफोराबो बिथांमोनखौ मोनसे नोजोर आरो थांखि लानानै खुंबोगासिनो आरो दिनै जोंहा 30थि बोसोराव सफैबाय। जोंहा कभिडनि आरो गेजेराव माखासे नेचारेल केलामिटिक्सनि जाहोनाव जोङो बोसोरथाम बोसोरब्रै खुंनो हायाखै थेवबो जोंहा दिनैसिम 30थियाव सफैबाय आरो बेखौ जों गोदो जेरै खुंदोंमोन बेबायदिनो खुंदों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव जोङो जोंनि गामि लेभेलनि हयथ' फुटबल सानसेयारि बादायलायनायखौ जोङो बयनिख्रुइबो साबसिन खालामनो हायो। बेनि थाखाय खासियासुबा गामिनि फैलासिम आफाद आरो गामि समाजा लोगो नांनानै जोङो नाजागासिनो दङ। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।